खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 2 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 16 भाद्र दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। दिनै नोंथांनि थुलुंगा आरो गोहोआ बांगोन। खामानिनि जायगायाव जेंनाफोर नुजाथिगोन, नाथाय नोंथांनि सांग्रांथिया गासैखौबो सुस्रांगोन। गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ, बेफोरखौ सोलोजों सायख'। नखरारि सोमोन्दोआव गोरोबलायनाय थागोन। खरसानि सायाव नोजोर हो। सावस्रिया सरासनस्रा थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों केसर गाब। वृषभ राशि। सहायनाय आरो हमथानाया दिनै नोंथांनि फारसे खामानि मावगोन। मावख'आव बिबानफोरा बांगोन, नाथाय नोंथाङा दिदोमै खामानि मावगोन। फालांगियाव साननानै आगान ला। नोंथाङा नखरनिफ्राय मदद मोनगोन। मोनसे गुसुं दावबायनाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। मिथुन राशि। दिनै नोंथाङा खाफालनि मदद मोनगोन आरो खामानिनि गोख्रैथिया बांगोन। नोंथांनि साख्रियाव बाखनायनाय एबा मासि जौगानायनि इसारा दं। फरायसाफोरा गावसोरनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। राङारि आयदाफोरा साबसिन जागोन। समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लानाया मुलाम्फा गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि बान्थाखौ मोनगोन। गासैबो मोजाङै थानो थाखाय नखरारि आयदाफोराव बुजिलायनाय दिन्थि। फालांगियाव बाहागोआरिया मुलाम्फा गोनां जानो हागौ। नोंथाङा धोरोमारि एबा धोरोमारि हाबाफारिफोराव गोसो होगोन। सावस्रिया सरासनस्रा थागोन, नाथाय एसे जिरायनायबो लागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों अख्रांनि निला गाब। सिंह राशि। नोंथांनि दैदेननाय गोहोआ दिनै सिगांसिनाव फैगोन। मावख' एबा फालांगियाव दावगानायनि खाबुफोर नुजाथिगोन। नोंथांनि नखराव सोरनिबा मददआ खुसि लाबोगोन। राङारि थिरांथाफोरखौ सांग्राङै ला। सावस्रिया साबसिन जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गाब। कन्या राशि। दिनै नोंथांनि गोब्राब नाजानायनि फिथाइया मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि साख्रि एबा फरायनायाव जौगानाय नुगोन। फालांगियाव फेहेरनायनि इसारा दं। मोनसे बिथांखि बानायखांनायनि उनाव आगान ला। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। तुला राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखाय मोजां। खामानि मावथायाव नोंथांनि मान-सन्मानआ बांगोन आरो नोंथांनि राङारि थासारिया गोख्रों जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोरोबलायनाय थागोन। नखरजों सम हगार, बेयो नोंथांनि गोसोखौ बांहोगोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। वृश्चिक राशि। नोंथांनि फोथायनाया गोजौ जागोन आरो गोदान बिथांखिफोरा जाफुंसार जानो हागौ। मोजां फिथाइखौ फालांगि एबा साख्रियाव मोनगोन। जुलि जानाय जिउआ रंजाथाव जागोन। नारसिनथायखौ सामलायनायाव लाखि। फिसा-फिसा जिरायथ'। सावस्रिनि फारसे सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। धनु राशि। खाफालआ दिनै नोंथांनि फारसे थागोन। साख्रि एबा फालांगियाव दावगानायनि खाबुफोर सोमजिगोन।
दावबायनाया जाफुंसारगोन। नखरारि सावरायनाया गोजोनथाव जागोन आरो नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय गोजोननाय मोनगोन। रां आरजिनायनि मोजां नेरसोनफोर दं। सावस्रिया जोबोद मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। मकर राशि, गोब्राब नाजानाय आरो आब्रुथिनि गेजेरजों नोंथाङा नोंथांनि थांखिसिम सौहैगोन। खामानियाव गोदान बिबानफोर फैनो हागौ। बेफोरखौ सोलोजों आबुं खालाम। नखरारि हेफाजाब मोनगोन। दिनै नोंथांनि रांखान्थिखौ सामलायबाय था। सावस्रिया सरासनस्रा जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि, दिनै नोंथांनि सानथांखिफोरा जाफुंसारगोन जुदि नोंथाङा गोख्रों खामानि मावोब्ला। नोंथांनि साख्रियाव मासि जौगानायनि नेरसोन आरो रादाय खानायफोरा फालांगियाव फैनो हागौ। नोंथाङा नखरनि हेफाजाब मोनगोन। गोसोआरि गोजोनखौ लाखि। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि, दिनै नोंथाङा जुनिया जाफुंसारनायफोर मोननो हागोन। जाफुंसारनाया नोंथांनि खामानिनि फोथाराव फैनो हागौ आरो नोंथांनि राङारि थासारिया गोख्रों जागोन। रमान्टिक सोमोन्दोआव गोदै सोमजिगोन। नखरारि आबहावाया गोजोनथाव जागोन। सावस्रिया जोबोद मोजां जागोन आरो गोसोआ गोजोननाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों गोथां गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गोजोन्थों।